खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन लोगोसे आंनि बे चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय जे नोंथांमोना मिथिखाबाय गावबा गावनि मेगनजोंनो नुनानै मोनखांबाय बा मोनदांखाबाय जे जोंनि दा समनि जाबायदि पलिटिकेल डार्टी सिचुएशन बे डार्टी सिचुएशना जोंनि जारिमिनाव जायगासो लासिगोन बायदि मोनबाय आङो मानोना बेफोरबायदि डार्टी पलिटिकेल सिचुएशनखौ जों गासै बर' फिसाफ्रानो मालाबाबो सानफेराखैमोन जे बेफोरबायदि डार्टी पलिटिकेल सिचुएशनजों जों गासै बर' फिसाफोरा गोजोमनानै थानांगोन नाथाय जों दिनै गासै बर' फिसाफ्रानो दिनैयो बेफोरबायदि डार्टी पलिटिकेल सिचुएशनजों जों दिनैयो गावबा गावनि जिउखौ दैदेननांगौ जानानै फैदों नाथाय माखासे ओरैबायदि मानसिफोर दं जायफोर मानसिफोरानोखि बेफोरबायदि डार्टी पलिटिकेल इस्यु बा सिचुएशनखौ हमदांनो हायाखै दिनैनि समसिमहालागै नंगौना रायजो राजा नोंथांमोन जायखिजाया जों बर' माहारिनि फिसाफोरानो गोदो समनिफ्रायनो दिनैनि समसिमहालागै लोगोसे अराय सम जों मोनसे खुन्थायावनो थाबाय थागोन नाथाय बे थंसे खुन्थायाव थानायखौबो जोंनि हारिनिनो बै सानै साथामसो ननसेन्स मानसिफोरा बे थंसे खुन्थाखौबो दानस'नो हाफायनो नोजोर होगासिनो रायजो राजा नोंथांमोन जायखिजाया दहाय आङो आदा अफ्रिजों डाइरेक्ट फन कलाव रायलायहरदोंमोन जे आदा अफ्रिनि मोनसे भिडिअखौ आंनि बे चेनेलाव शेयार खालामनो थाखाय आदा अफ्रिजों आं रायलायहरदोंमोन बे आदा अफ्रिनि भिडिअखौ कमप्लिट नायजोबनानै नोंथांमोना मा बाथ्रा मोन्दांथिनो हादों आंनि बे भिडिअनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय गोजोन्थों जै बर' बिमानि जै बर' हारिनि कटारि केसनि थाखाय नोङो हा फानलायनांदों होनदों नामा आलुब्रा गय बागान मा बागान फानजोब्बाय गय बागाना खय बिगामोन गय बागाना नैबे दासो खुंहांदों नैबे 4 बिगा हा 4.5 बिगा गय बिगे गया थायहांनो माने दासो अबेबा खुंहांदों ओमफ्राय नोंना कर्टआ थांनाय मासावबो थांनांदों दांथ' दा कर्टआव दालाय थांनाय मासाव थाङाखै नोङो आरो नै दिनैबाव आरो नेक्स्टआलाय नेक्स्ट गानांगौआ बेखौ खोन्थाहरथ'वाखै ए बबाव गानांगौ बिजनि थांनायाथ' थांलायबायदां 4,000सो थाङोलै बेखौलाय आरो माथो माहायनि मोनलायखौ हांसो फाननानै गाहैबाय दा दाउ बिमा फानलायबाय दाउसा फिसा फानलायबाय हांसो फिसा फानलायबाय हांसोआ माबेसे फानखो यालै फानैनो जोबजोबलाय लांसैसो नै आदसा दैनो मासे गनाय मासे फिसा गोनां मासेल'सै गैया हांसो राजा दं दैहां बिसोरो 8थासो दंदां दालाय ओमफ्राय सोर जोंमोन गानांगौआ कर्ट गानांगौआ नोंसिनिया ओरै फानबारिनि सासे औ क'क्राझारनि सासे फैजौदों बिसोरो औ ओमफ्राय ओरै माबा बिनि लावगावनि सासे एस्राफोर कर्ट गानो फैसायानो गैलाय लांलानदां आयै गाबा माखासे सासेयालाय दहाय 100 थाखा होलांदोलै आदा होनबाय थादों आंनावसो माब्रै 100 थाखा होलांदोलै आदा होनबाय ओंखाम जानो दा बे कर्ट गाहैनोब्ला फेरेंगा मोनाव बिहैनांगौलै आरेनाबो मोनबालै बेनिखाय लासिंसिं गैहैयाना मोनना नंखाया लासिंसिं खामानि जायालै दाबो फेंखायासो हरस्लाबबायोमोन फेंखायासो एसे एनै हरस्लाबबायोमोन कर्टआव थांनायनिखौ आरोखि एसे एनै हरसाबोमोन आरोखि बियो बिदिनो कर्टआव थांनाय बायदिसिना बे 2.5 बिगा दंमोन बे गयानो थाइजोबखाबायमोन औ बेखौ सिगाङावनो फानदों औ दिनैहाय जाय मानसिया ना केसनि थाखाय दिनै बिजनियावहाय थांनांदों गैयाब्लाबो सोरबा सोरबाया दिनै 100 थाखा हरदोलै आदा होननानै बिना लांनायखौ नोंसोरो खोनाखाबायबो जानांगौ आंनि राव नङा बियो नङा होमबा दिनै जोंनि गबिन्द बसुमतारी बे सासे जघन्य लिडार एकदम 3rd क्लास लिडार माने ओरैबायदि लिडारखा माने गावनि सार्थबादि गावनि बेक्ति सिन्ताधारा खालामग्रा ना बेफोरबायदि लिडारसो बियो जोंनि सेंग्राफोरनि बाथ्रा केस उइथड्र खालामनायनि बाथ्रा माब्लाबाबो सिन्ता खालामा माब्लाबाबो साना
खिन्थु गबिन्द बसुमतारिया सानदों नामा आंनि केसा जोबसिगोन आं दिनै डिपुटि CM आं आसामनि इदि ना जाया बारग'आ नोंबो बारग'आ गबिन्द बसुमतारि नोंथाङाबो बारग'आ हाजार नों डिपुटि चिफ जा CM जा माबा माबि जा BJPयासो नोंखौ दाङाखै कंग्रेसआथ' नोंखौ एरखुथारगोन ना जेब्ला कंग्रेस फैगोन अब्लानि समाव BJPयाबो कंग्रेसआनो सरखार दायोब्ला BJPयाथ' नोंखौ नागारथारालै नोंनाथ' इदि केस दं CBIनि इनकुवारि खालामबाय थागोन माथो बे जेसेबां खामानि मावनाय नोंसोरनि थ्रुनिफ्रायनोथ' जाजोबदों ना जेसेबां खामानि मावदों जोंफोरनि NDPनि सेंग्राफोरनि जाखिनि बुंनो गोनां गोसो गैयामोनलै केस जाया थायोना बेफोर ओरैबायदि बिखा खामो दिखार नांनानै दं दासिमबो फेरेंगा मोननाव थाङोब्लाथ' मा 2-3 हाजार थाखा फैसा हरनो हाया बे सासे फेरेंगाया लायनो मानि जाखो दे बेफोरो माबे खनानि बबे रायजोनि जाखो बिलाय UPPयाव एफाराब थार्ड क्लास थाथारो नामा 2-3 हाजार सासे माने हरनो हादलायि सासे दिनै आफादनिनो सोद्रोमा केस कर्ट गानो थाखाय दिनैहाय 2-3 हाजार थाखा फैसा बिगोन आ बिदि दंथारोना UPPLआव लेथ्रा बाथ्रानो थै बिदि नङा दिनै पार्टिखौसो बुंनो गोनां बाध्यता जानानै फैदों दुखु मोनो माब्लाबा रागाया ओरैबायदि जिउ नोंबो देरहागोन सानदों देरहाया रन्जित बसुमतारि नोंबो देरहाया नोंनि समस्थियावलाय माथो मा मोजां खामानि देरहाया नोंबो NDPनि जेसेबां माबा माबि दङ गैया देरहाया बेफोरो नेक्स्ट BTC इलेक्सनावहाय माबोरै देरहानो सानदों दिनै UPPLआ प्रमद बर'आ आबसुनिफ्राय फैनाय दिनै दैदेनगिरिफोरखौ दिनै नोंसोरनि जायगायाव सोजोबगोन नों देरहाया बावहाय नै 14 चिरांनि अमर बसुमतारि बिबो BPFनिफ्राय फैनानैसो देरहाया बिबो एबसुनि सोरबा सासे केन्डिडेट होगोन बावहाय BTC माबायाव इलेक्सनावहाय 2025आव फेरेंगानावथ' फेरेंगा UPPLनिफ्रायनो फुरा 10 जनसो केन्डिडेट ओंखारनो हागौ होमबालाय बोरै देरहानांगौ जाखो देरहाया बेफोरबायदि गबिन्द बसुमतारिनाथ' नै आलमानो मालाय फर्सुनार गारि बायना हरनो बेसेबां उबां जानानै दं दावराव उदालगुरियाव भैरबकुन्द बिबो देरहाया होनबा दिनै नोंसोरो दिनैहाय बारग'आथ' नोंसोरनि केसाबो एरखुजोबगोन सानदों नामा जों जोंनाव केस मोनसेबो गैया सानदों नामा आं MCLA दिनै जोंहा केस गैया मानिथो लिडार जागोरदों 2-3 हाजार फैसाखौ कर्ट गानो थाखाय हरनो हादलायि आंनिखौथ' सोरबा सासेयासो हरो दे 2-3 हाजारखौ हरो आं हरोबो खिन्थु नैबे जोंनि जायफोर कर्ट गानो थांनाय बेफोरनिखौथ' हराना नोंसोरो दुखु मोनो बाथ्रा एसे बुंनो सानबावदोंमोन आङो गोलावबो जाबाय नैबे जाखिनि कर्ट गानो थांनायाव जेरैबायदि दुखु दाहा लानांनाय ना फेरेंगा गबिन्द ना XYZ बेफोरो आरोखि सिन्था खालामनायाबो मोजां साननो हागौ गबिन्द बसुमतारि जोंनो रासिन सेक्रिफाइस खालामदों नों जोंफोर जारागुरिनिफ्राय ओरैहाय हाग्रासिम बेंथे लाङाबानो नोंसोर थांनोनो रोङा नैबे रन्जित बसुमतारियालाय नैबे मन डिस्ट्रिक्टनिफ्रायलाय सिखावै स्रोद थाङोमोन बेखौलाय सोरबा गथ'फ्रासो सिकिउरिटि गाहाम होनानै लाना थांनायफ्रा सोरथो लांदों मन डिस्ट्रिक्ट बारनानै नैबे थ्रुइलनिफ्राय टाकासिम लांनांगौलाय सोरथो लाङोमोन आफादनि सेंग्राफोर माबा बिनि सिकिउरिटि गार्ड हिसाबै फैनानै लाना थाङो थ्रुइलनिफ्राय बिनि अनगायैलाय आरो माथो दङ खिन्थु दिनैसिमबो बेफोर गथ'फोरखौ नों रन्जित बसुमतारिया नायफेराखै जोंबो मिथिगौब्रा बे नोंसोर म्यानमार केम्प गाना फैनाया नैबे अफ्रिनि कन्ट्रिबिउसन दं आं हले बेखिनि बाथ्राखौ बुंगोन बै समावहाय जोंफोरनि कन्ट्रिबिउसन दं हमजाना गावजा बावसिगौमोनसो जोङो मिथिबाय फेरेंगा मोना थांनो मोनाखैमोन फार्स्ट जायगा खालामनायाव दुखु मोनो एसे रागाबो जोङो जाखिनि बाथ्रा बुंबावनांगौमोन बुंनो सानबावदोंमोन आं बुंथ'ला नेक्स्ट टाइमफ्रावहाय लाबोगोन